Hai logoफोर गुड मर्निं जों दा बड'लेण्ड महोत्सवआव दिल्ली फारसे थांगासिनो दङ दा दिनै थामथि सान दावबायनाया बे थामथि सानाव जों दिनै मोनहैसिगोन दा 12टा-1टासोआव मोनहैगोन नामा साननि नाथाय जोबोद दुखुनांथाव खौरां आं नोंथांमोननो बे गोजोन फुंबिलियावनो माने गाज्रि खबरसो माने सावरायलायनो बा होननो फोरमायनो थाखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जादों जों जेब्ला बे ट्रेनाव फैनानै दिनै मोनहैसिगोन जों जायगासिम मिटिं जानाय जायगासिम बे फैबाय थानाय ट्रेना जोंनिया स्पेशल ट्रेन नाम्बार 2 मोन जोंनिया बे ट्रेनाव गोबां जेंना जाबाय थाबाय फैबाय थानाय समावनो गिबि समावनो जों रङियाव जेब्ला गाखोदोंमोन बेवहायनो सोरबा माने सिट जायगा मोनैनि बा उसुबिदानि थाखाय खनसे थाबोखाबाय आरो फैनानै खनसे सालाकाटियाव बारजुमबाय खनसे थाबोबाय स्टेशनाव आरो खनसे फैनानै आरो गुबुन मोनसे जायगायाव फैनानै बेवहाय माने ट्रेननि सेनखौ बोदों होननानै नंखाय फाव फान्दायनाया बिथांमोना मा होनो सोरबाया बोदोंनो नाथाय बिथांखौसो बोदो साननानै बिथांखौ आरपिएफ माखासे नारजि खालामनानै लाखिनाय जादों आरो बिथांखौ दा हगारफिनबाय आरो बिखौ बारबोखांनाय लोगो लोगोनो माने दसे थानानैनो आरोबाव जोंनि बे स्पेशल ट्रेन 2आनो लामा गेजेर सासे मानसिखौ सौख्लायना गारबोदों थामहिनबा बिथाङा जायगायावनो माने थैखादों आरो दा फैयै जोंना मोननोसै समाव ओरैबायदि दुखुनांथाव खौरां जोंनि बे ट्रेनावनो हरनि समाव उन्दुलांनानै बा सोरांसि 2टासो समाव गोबां सिखाव हाबदों बेवहाय बे लखनौ मोननायनि सिगांनो लखनौ स्टेशन मोननायनि सिगांनो गोबां सिखाव हाबदों जायनि जाहोनाव जोंनि गोबां मुवा बेसादफ्रा गोमादों जेरैहाय आं नोंथांमोना दिन्थिनो नागिरदों नैबे जोंनि बायदेव बे बायदेवनाबो माने बे खोरखिखौ बिथाङा माने मारियाखैमोन मारिदों माने बे ग्लासाल' स्रों नुजा हादोंमोन बिजों बाहेरजों ना हरनानै लांफैखो ना सिंजों फैना हाबफैखो बायदेवनि बेग फैसा गासिबो मबाइल बिथांनि मबाइला 19,000निमोन आरो लोगोसे फैसा 7,000 मोन आब' बेसेमोन 7,000 मोन फैसा 7,000 मोन ना बायदेवखौ लांदों दा जिङावनो बे बायदेवमोनाबो उन्दुना थादोंमोन खिन्थु बायदेवमोना गावबा गावनि मासेयाव मादों बिथांमोना उन्दुदों खिन्थु थर मोनाखै आरो आब' बे सायाव उन्दुदोंमोन आब' थर मोनाखै सेकेन्डआव आरो आंनि हिन्जाव उन्दुदोंमोन नै ओमफ्राय गाहायथाराव आब'मोन बेनिफ्राय साइड मोनसेजों आब' बे अखन्दाया नै एकदम साथारावमोन थर मोनाखै आरो नैबे आदायाबो जोङो मोनसे बेक साइडआवमोन बेनिफ्राय नै बाबु बेनिफ्राय नैबे आब' बोरै आब'आ नै साथारावमोन बे साथारावमोन आब'आ नैबे आब' थर मोनाखै बे भाइजों आंजों बे भाइखौ सिनायोना बे भाइजों आंजों बेहायनो मादोंमोन थर मोनाखै जोंबो आंनि हिन्जावाबो बेयानो नुदों आब' सिथाराव आंनि हिन्जाव गेजेरावमोन आब' सायाव थर मोनदिया नाथाय सिखाव मा समाव लाना थांखो बे जोंनिनो बे ट्रेनावनो आरोबाव गुबुन मोनसे दाब्बायाव मुसलपुर डिस्ट्रिक्टमोन ना मुसलपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय आइजोफोरानो नायसोनाबो आइजोफोरनिफ्राय माने सानै मानसिनिफ्राय दा मा होनदों सानै आइजोफोरनिफ्राय फैसा मबाइलफोर लांदों होननानै खोनानो मोननाय जादों दा बेनिखायनो जाय बे जोंनि बे ट्रेनाव गाखोदों बा जाय बे हाबाफारियाव बाहागो लानो होननानै फैदों बिथांमोना एसे सेन्सियार जा माने बेगफोरखौ मोजां ला मबाइलफोरखौ मोजां ला उन्दुनाय समाव खोब सेन्सियार जा गावबा गावनि मुवा बेसादफोरखौ सामलायला नङाबा सिखावा जोंनि थाखा फैसा बा मबाइल गासैखौबो खावनानै लांगोन गोबां जेंनायाव गोलैगोन बेनिखायनो नै आब'नावथ' जि दङ बे फैसा एसे दंनाय गासिबो मबाइलबो फैसाबो थांबाय दा बायदेवनाव माने लाथिख' जाबाय दा बे हिसाबै गोबां दुखुनि खोथा नाथाय जों गावबा गावनि मानसि हिसाबै जोङो एसे आब'खौ मदद होलायनांगोन बिनि थाखायनो जोंनि सालबारि ब्लकनि ना डिस्ट्रिक्टनि आफादगिरि आदायाबो गनेन आदायाबो 1,000 होलांबाय बायदेवनो आरो जोंनिनो
बाक्सानिनो माने गोबर्धना ब्लकनि PCDC माने बाबारि PCDC चेयारमेन जगेश दैमारि बिथाङा आब'नो 500 लांदों आरो दा आंबो 500 होगोन होननानै आब'नो बुंदों दा बेबायदि दा जोंनि जाय बिथांमोना महोत्सवआव बाहागो लानो फैदों बिथांमोना जाहाथे जाहाथे जों बयबो मोजाङै जायगासिम सहैयो बिनि थाखायनो मुवा बेसाद मोजां जोथोन ला बयबो सेन्सियार जालाय आं बेखिनिखौ खावलायबाय गोजोन्थों